सिगांसिनथाराव जोंनि बासायगिरि प्रभु इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्रा मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो हामबाय होनदों। जों इसोरनि बोसोननि फारसे थांनि आङो लादों ज'हननि 14नि 12 अब्ला आं फरायनि बेयाव होनदों नंथारगौ नंथारगौ आं नोंसोरखौ होनो आंखौ फोथायग्राया आं मावनाय हाबाफोरखौ बिबो मावगोन आरो बियो बिफोरनिख्रुइ देरसिनखौ मावगोन। प्रेज द लर्ड हालेलुया। ना अनलायग्राफोर जोंखौ बाइबेला मा बुंदों ना अनलायग्राफोर जोंखौ बेयाव बुंदों ना नंथारगौ नंथारगौ ना आंखौ फोथायग्राया आं मावनाय हाबाफोरखौ बिबो मावगोन होनना बुंदों ना अनलायग्राफोर। जिसु ख्रिस्ट'आ ना बे संसाराव फैनानै गोबां सोमोनांथाव खामानिफोर मावलांबाय ना अनलायग्राफोर। खानाखौहाय नुहोबाय लेंग्राखौहाय थाबाय होबाय ना थैनायखौहाय सिखांहोबाय ना अनलायग्राफोर। अनेक सोमोनांथाव सोमोनांथाव खामानि मावनानै गालांबाय ना जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनानै। आन्थाय जाया बे जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन जिसु ख्रिस्ट'नि बुंनायफोरखौ लागोन ना बिबो बे इसोरा बे जिसु ख्रिस्ट'आ जेरै मावदोंमोन ना बेबो मावगोन होनना बुंदों देरसिनखौ मावगोन होनना बुंदों अनलायग्राफोर। बिनिखायनो जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनांगोन जिसु ख्रिस्ट'खौ मानिनांगोन ना अब्लानो जोंबो मा होनो जिसु ख्रिस्ट'आ जा खामानि मावलांदोंमोन ना जोंबो माने मावनो हागोन आरो ना जोंजों इसोरानो थाफानानै माने खामानिखौ मावगोन आरो ना अनलायग्राफोर। बेनिखायनो फै जोङो इसोरनि बोसोनखौहाय मानिनाय ना अनलायग्राफोर। जोङो जिसुखौ फोथायनि इसोरखौ फोथायनि ना अनलायग्राफोर। जोङो फोथायनांगोन आरो ना जोङो फोथायब्लानो जोंबो जिसु ख्रिस्ट'आ मा मावलांदोंमोन जोंबो बेफोर हाबाफोरखौ मावनो हागोन आरो ना बेमार आजार सोखानो हागोन ना अनलायग्राफोर। जोंबो सोमोनांथाव खामानिखौ मावनो हागोन आरो ना अनलायग्राफोर। आङो बे गुसुंखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों जिसुनि मुङै जाथोंसै आमेन।